दे लोंदो ना लोंगासिनो लासै लोंगोन लासै लासै लोंबा बारा इन्टारेस्ट मोनानो माथो सोरबा माथो हां खनसेयावनो गु लोंबासो लोंनाय बायदि मोनो होनलायथारो दिनै नोंनि खाथियाव थानानै लोंनायावलाय लासै लोंगोन आरो जागोन दे बिदिबा नों लोंबाय था आं गान खनबाय थानो मासे गोजोननाय दिनै आंनि जिउआव मासे हेपि दिनैनि बायदि दिन आं माब्लाबाबो इन्जयखौनो खालामनो मोनथाराखैमोन दिनैनि दिनाव आं जोबोद हेपि रेडि ना आं खननोसै नै गोसोखाङो आं नोंखौनो गोसोखाङो आं नोंखौनो गोसोखाङो आं नोंखौनो जेरावखि थाया नोंनि महराल' गोसो गोरबोआव बिरखांफैयो माब्रै दं आंनि अनजालु माब्रै दं आंनि अनजालु गोसोखाङो आं नोंखौनो गोसोखाङो आं नोंखौनो ओइ माबायदि गान खनदों मा जाखो डक्टर राजा आंथ' एसेग्राब मोजां गानसो खनदोंना ना बे गानखौ नोङो मोजां मोना आं मोजां मोननाय मोनैनि खोथाखौ दोनथ' मा गोसोखाङो आं सोरखौ गोसोखांनानैथ' एसेबां दुखु गान खनदों नोङो बेफोरबायदि गाना जुमायजों समाया नहय इन्जय एकदम हिट गानखौ खन हिट मा गोसोखाङो आं सोरखौ गोसोखांनानै खनदों नोङो बे रोनखौ गोसोखांनासो खनदों नामा नों ओहो नोंबो आरोना फंफ्रोमबो खोथायावनो फंफ्रोमबो बाथ्रायावनो गान खननायावबो दाना रोननिसो दाय जालायलांबाय आं बेखौ गोसोखौनो खांथाराखै आं बे गानखौसो मोजां रोङो नालाय बेनिखायनोसो खनदों जारौ फुंनि समाव बे गानखौ खन दे जलदि दे जागोन थै मानो बिदिनो माला दे रोननि खाथियाव थांनो मोनबावगोन आं रोनखौसो जोबोद गोसोखांदों माबायदि बादों आंनि अनजालुआ रोननि थाखायनो खनदों आं रोन माब्रै दं नों सना माब्ला सहैबावगोन नोंनि सेराव नोंखौथ' नायनोनो हाला आङो माब्रै दे माला दे नोंनिफ्राय थांनो मोनबावगोन दाबो जोबा जौआबो दाबो निसा नाङा हाथारलासो रागायानो खोनासंनाय डक्टर दे ना थाब लोंदो मोनसे जायगायावनो जुदि सानसे थायोब्ला आरो गुबुन जायगायाव माला थांबावगोन आं दिनै गोबां जायगायाव थांनो थाखाय प्लानिं लानानै फैदों जागोन दे नों गानखौल' खन जुमायजों लोगोसे बाथोन बाला भाजि साजि जेबो गैया नालाय नोंनि गानखौनो बाथोन बायदि सारनानै लोंबाय थानोसै आं दे जारौ फुंनि समाव बेखौ खन जारौ फुंनि समाव ओइ सिख्ला बहा थांनो साइकेलजों आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो हे बे गाना बिदिमोन जानो बे गाननि सुराथ' बिदि नंथारा मा ए सिख्ला बिदि होख्राव रागा खनानै बे गानखौ माबायदि खनदों नोङो मोजां खन हाथारलासो नोंखौ बाल डक्टर जेखौ मोजां मोनो जेखौ खनोब्ला गोसो गोरबो गोजोनो बेफोर गानखौ खननो होआ नालाय माखौबासो खननो होयो बिदिनो खनगोन आं जुमाया गोसाथार देलाय सा आलाय आरन गान खनलाय आं रोंबाय थायाहाय खननोबा मोनसेल' खननो होबावदो आंखौ आं बेखौल'सो रोङो दे होमबा नों माखौ मोजां मोनो नोंनि मोजां मोननाय बायदि मोनसे खनदो दाबो नोंखौनो मोजां मोनो दाबो नोंखौनो गोसो थोयो सिरि जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया सिमाङै मोथाङै नोंखौ नाजानाया जाफुंथों गाना मोजांथारमोन डक्टर राजा बेथ' मोजाङैनो फेबाय बे समावनो आङो आदैखौ फन हरनानै दानो लिंहरनांसिगोन
आदै ओइ आदै नों बबेयाव दङ आदै दानो गोख्रै गारि लाना फै जेरावनो मामा बाबाखौ लांफैदोंमोन ना बे जायगायावनो गोख्रै फै आदै इसा सना आंखौ निमाहा होदो सना आं नोंखौ दिनै हेल्प खालामनो हानाय नंला आं तामिलनाडुआवसो दंफैयो मा औ इसा आं तामिलनाडुआवसो दंफैयो आदै मामा बाबा आरो रन आरो आं जों साथामनि जिउखौ बासायनायावथ' नोंनिनो मदद नांगौमोन ना आंथ' नोंनो खोथा होखादोंमोन बुंखादोंमोन जेब्लायबो नों रेडि जानानै था आं जि समावनो चान्स मोनगोन बेयावनो थांगोन नै दिनै आङो गोबां सोलो बाहायनानै डक्टरखौ फेजेनदोंमोन दानो थांनायनि सममोन आं आदै नों मादै बिदि खालामखो मा खालामबावनो इसा सना बायथ' जाबाय आंबो फैनो नोंनि मादै गोदाना न'खराव दावराव दावसि मिलायनो हायियाव न'आव फैफिनबाय आरो आंबो फैफानो गोनां जाबाय सना नों न'आव मामा बाबाखौनो लिंहरदो आदै मामा बाबाखौ जेने तेनेसो बे डक्टरनि आखाइनिफ्रायनो थोनहरदों दा बिसोरो फैयोब्ला आरो आंबो थाङोब्ला बोरैबा हमजायोब्ला बेसेबां रिस्कनि खोथा आरो मा जाफिनगोन नों मानो सानासै आदै ना आं दायो रनखौ लिंहरनो हायो ना मामा बाबाखौ सोर दंबावो गुबुनाथ' सोर सहाय होनो बिदि नोंल'सोमोन आदै मानो थांखो नों तामिलनाडुआव मानो आं दा बे जायगानिफ्राय माबायदि थांनो हाबावनो आरो एथ' गोजान आं थाबायना थांगौनो बे डक्टरा दा सिरि मोनोब्ला बे थोखौ नागिरनानै हमना लायथारगोन अब्ला खोथायाथ' बारा जाथारगोन इसा सना नों बिनि खाथियाव थाबाय थानानै फन रायलायबाय थानो नाङा माखासे मानसिफ्रा जौ लोंबाबो हुसाव थायो बिनिखायनो नोङो फनखौ दोनदो लामानि फारसे ओंखारबोदो गोसोखौ गोरा खालाम दे आरो बिदिनो जाथोंसै आं थाबायनानैनो थांनो नाजानोसै मानसिनि खैफोदनि समाव रावखौबो मोननो हामारा नंमारगौ जियानो जाया बबेयाव सहैयो माला मोनहैयो आं जिखुनु बेनिफ्राय ओंखारलांनोसैल' माला सफैफिनबावगोनथाय इसाया आंनि सेराव खनसेसो फन रायलायनो मोनबाबो जायोमोन गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन जाबायसो थानो गोजोनाखै नामा नों जोंहानि न'आव मानो खना खना बिथिं थांलाय थांगासिनो नोङो आइ आं इसाखौ जोबोद गोसोखांदों माला सफैगोन इसाया माबायदि दङ बे डक्टरनि आखायावबा आंबोथ' बेखौनो दुखु नाथाय आंहा फोथायनाय दङ आंनि इसा फिसानि सिगाङाव बियो सानसे न'आव फैफिनथारगोन जिंगारासि बिजामादै आंनि इसा फिसाया फैगोन एसेल' मानसि नङा बियो गोरलै मानसि नङा बियो गोबां सालु बुद्धि दं बिनियाव फैफिनगोन बियो नायबाय था गाबोन सबनैनो सफैगोन बियो नाय जाबायसो बेयावनो जेसेबां आखिनाय जिनिसफोर नुदों बेफोर गासैखौबो आंनि इसा फिसायानो आखिजोबनाय आरो बेयावनो बियो फरायोमोन हरै नायलाय बेसेबां मोजां बायदि साजाय दोनोमोन बियो आरो हनै बेफोरखौ नुहरदों ना साथाम जे मानसि आखिनानै दोननाय दङ बेफोरखौबो आंनि इसा फिसायानो आखिनाय बा नंगौना इसाया एसेबांखिनिबो रोंखोमायो औ रोङो आरो बेहा मोनसे थांखि दङमोन एक्ट्रेस जानो नाथाय फिसानि थांखिया सहैगोन ना सहैला सोरांस्रि हो अ माथो सिरि माथोबो गैया फै सोरांस्रि बारा गोबाव थानो सम गैया आं गुबुन दाबसे जायगायावसो थांनो ओंखारदोंमोन गारि नेबाय थानायावनो गारि मोनैयाव आं जिरायना दङमोन बै समावनो अलंबारा आंनो माखासे खोथा नोंसोरनो खोन्थालांनो थिनदों बेनिखायनोसो आं खोन्थाब्रबनो होनानै हाबफैनाय जादों अलंबारा मा खोथा खोन्थालांनो होदों माबा सोरांस्रि जिखुनु जाया बियो आंनो बेखौल' बुंनो होदों आरो ना माबा बियो गावनि हिन्जावजों गोरजिया हिसाबै तामिलनाडुआव थांबायनो मा होनखो औ सोरांस्रि बेसेबांखिनि खोथाखौल' आंनो खोन्थानो होदों बेनिखायनो आं खोन्थाफैबाय बिनिखायनोथ' हौवा हिन्जाव बिसोरो दाबोसिम न'आव सफैयाखै बहा थांदों मा खालामदों दे नों खोन्थाफैबाय खबर होफैबाय मोजाङानो जाबाय जोंथ' सिन्तासो नांगासिनोमोन बहा थांखो होननानै सिन्ता जागोनथ' आरो बेसेबां गिदिर खोथाखौलाय मानोथो न'आव खोन्थायालासे थांनांगौ जाखो बेलाय जोंहानि न'खराव मा जाखो जेरैथिंबो खैफोदानो खैफोद नायलाय जोंहानि आइ आरो आफायाबो न'आवनो गैया बहा थांदों मा जाहैदों खबरखौनो मोनाखै दाबो आरो जुदि बिथिंबो अलंबार मोना बिदि जादोंब्ला मा जाबावनांगौ जाखो जोंहानि न'खरा
दे सोरांस्रि नोंसोरो न'खरनि रायलायबानो जाबाय आंहा एसे आर्जेन्ट खामानि दं आं थांनोसै दे दे मा मोनसे खोथा खोनागासिनो आङो अलंबार मोना न'आव गैया बिसोरखौ बिदि खोनाबाय आरो आइ आफाया न'आव गैया आइ आफाखौबो आरो मा खोथा खोनाफैयो गिनायसो मोनबाय आं न'आवनो थोजासे दङमोन माथो गावनि न' बांखौ गारनानैलाय मानोथो एथ' गोजानाव मालाय हारिजों थांनांगौ जाखो बेलाय देलाय जावैसो नों बेयावनो थायोब्ला थाथ' दे आरो बारा सिन्था खालामबाय थानो नाङा गासैबो थिग जागोन आं नोंहावजों एसे बाथ्रा रायलायहैनो जागोन दे आइ